बेना बेनो होना मतलब ओरैनोथ' आंहा बेबायदि मोनसे थांखि खानाय बा नोजोर होनायबो गैया फाइनालि रायजो राजा नोंथांमोन सिनायबाय जानो हागौ बिथाङा जाहैबाय जोंहा पियार जासुला अदालगुरिनिफ्राय मोनफैनो हादों बिथाङा आंनि देरा न'आव मोनफैदों नोंथांमोना नायनो हागोन नङा होमबा नैबे देरा न' नङा होमबा नैबे देरा न'आवहाय बिथाङा मोनफैनो हादों दिनै आङो बिथांखौ नांगौ बादि आङो सुबिदाबो होनो हायाखिसै खिन्थु होमबाबो बिथाङा मा मोनदों मैदोमनि न'आव फैनानै जेनेबा माब्रै मोनदों गोसोफ्रा दिनै बावखुंग्रिनि बोथोर जेनेबा हाजो गाखोनाय संक्रान्ति ना मा होनो बेखौ संक्रान्तिनि बोथोर दिनै बावखुंग्रि हाजो गाखोदों जोंहा पियार जासुला बिथाङा आंखौ मुगैया मुजुआ जे उदालगुरिनिफ्राय मोनफैनो हादों जे पियार जासुला नोंथां माब्रै मोनदों मैदोम बसुमतारी न'आव फैनानै फोरमाय एसे जेनेबा बेबायदि मानो गावखौ इसिबां गाहायाव दोननानै आंखौ बेबायदि बोरैबा मोनदों आं खिन्थु गावनि न'खौहाय ओरैबायदि गोबाय देरा होनबाय खिन्थु गोसोनि देरायाथ' साफाना गोसोनि देराया साफा नैबे गोसोनि देराखौसो आंनो नांगौ बेलेगखौ जेबो नाङा ओरैबायदि मोजां मोनदों गासिबो न'खरनि फेमिलि गासिबो गोसोजों अननाय दिन्थिदों मोजां मोनदों आं नैथियाव जोंहा बावखुंग्रियाव जेनेबा फैबाय बोसोरथाम जाबाय बोसोरथाम जाबाय ओरैबायदि मोजां मोनदों फैनानै मानो होनब्ला जेनेबा बेयावनोसै आरो बेयावनोसै बिथाङा गोसोनि हास्थायनायफोरखौ एसे हास्थायनानै फैदों बावखुंग्रियाव ना माबाफोर बोर बिदों नामा स्पेसियेलि बेना बेनो मतलब ओरैनोथ' आंहा बेबायदि मोनसे थांखि खानाय बा नोजोर होनायबो गैया खिन्थु आं ओरैबायदि थांखि लानानै फैदोंमोन जाबा जायाथा सोरबा मबाइल नेट नाङिजों आरो लामा आन्दायनानै लोगो आन्दायनानै सोरबा मा होनो बबेयावबा सिन्था थाबाय थाना गाब्र'बायगोन नामा मबाइल नेटबो नांखाया लानानै फैनायमोन आरो जायासै दा गावनानो नेट नाङासै गावनो गाब्र'बाय लास्टआव खाफालानो बया थाङै थुङै गावनो ब्र' नामा खाफाला बयाबा जाय मिथिबाय आरो मोनसे बाथ्रा बुंबावनोसै आं जेनेबा मा बुंबावनो जाय मानसिया थाखानाय मानसिफोरजों थाङोना सिख्लाफ्रा आं डाइरेक्ट बुंखायो बिसोरबायदि मानसिफ्रा जोंफोरबायदिखौ लानांगौब्रा लानांगौ खारन जों सेंग्रायैनो दङ दासिमबो सेंग्रायैनो दङ बैसाल'सो थांदोंना बैसाल'सो थांबाय बाखि जेबो थाङाखैना दा बेनो बिथाङा फोरमायदों दायो जोङो दिनै माने बांद्राय इन्जय खालामाखै माने एसे गाव गावनि लिमिटाव नङा होमबा गोबाङानो गोबां जेन'बा बावखुंग्रियावहाय गोबाङानो गोबां माने इन्जय खालामो माने ओरैबायदि माने हाइ अभाराव माने इन्जय खालामो दा जों बेफोरखौ माने एसे निउस गारनानै बावखुंग्रियाव जोङो जास्ट इन्जय खालामनाया आं बावखुंग्रि हाजोआव गाखोदों इन्जय खालामदों जास्ट गाहायाव फैनानै ओंखाम जादों जोंहानि बे ब्रादारनि न'आव फैदों दा बे न'आव फैनानै जोङो न'खरनि फेमिलिजों एसे जिहेथु बावखुंग्रि खाथिनि मानसि लोगो हमाबाथ' माब्रै जानो नङा होमबा बेबो मोनसे दा बेनो बिथाङा फोरमायबाय आंनि नैबे देरा न'आव फैनानै गोजोननाय मोनदों ओरै जोंहा फंबाय दङ ओरैजाय आइ दोङो ओरैजाय जोंहा बिफा दोङो ओरैजाय गासिबो जोंहा फेमिलियानो ज' दंजोबो आरो बेवहाय जयैनो जोङो जिरायदों आरोना बेनो आरो दा नोंथांमोना जोबनायाव माबा मोनसे फोरमायगोन नामा नोंथाङा दा थांनोसै आं मालाबा फैफिनगोन माबा होबाय आंबो आं गारखाया माब्लाबा फैफिनथारगोन बावखुंग्रि मोनफैबा जे बा क'क्राझार मोनफैबा जे मैदोमखौ गोसोखांगोन बावखुंग्रिजों जेबो फाराग गैया नङा बावखुंग्रि नङा क'क्राझार जुदि मोनफैबायोब्ला माब्लाबा कन्टेक्ट खालामगोन दा आंखौ जुदि आरो माबा मोनसे जेनेबा समस्या जायो मैदोमखौ गोसोखांगोन दा अब्ला अबसे आंनि थाखायथ' जेनेबा जेबो टेनसन गैया बहुद मानसि हेल्प खालामनो क'क्राझारनिफ्राय रेडि जानानै थाबाय थाखायो बाट आं गासैखौबो गारजोबनानै मैदोमखौ डाइरेक्ट फन खालामगोन बेबो मोनसे दा बिथाङा फोरमायबाय जोबनायावहाय दा बेनो नोंथांमोना नुनो हाबाय पियार जासुला बिथाङा मैदोमनि देरायाव मोनफैनो हादों दा बेखायनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों फेमिलिया गोजोननाय फोरमायदों जोंहा ओरै आइ दोङो जोंहा गासिबो दोङो दा बेनो जोब्बाय नामा